YouTube channel नामा लोगोफोर एक्चुअली आंनि बे दुगा बर' दुगा YouTube channel आरो गोदानै बर' रौनाय थाबाय आरो ना गाइस एक्चुअली दसे लाइव थानोसैलाय नामा लोगोफोर राव अनलाइन गैया नामा लोगोफोर दसे लाइव फैलायबाय गाइस होमबा अखा हागोन ना हायाखै लोगोफोर गामियाव अखा जों गामिथिंथ' बिराद अखा हादों गथ'फोर बल जोनो थांनि गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो लोगोफोर फिल्डआवसो दं आं दा फिल्ड गथ'फोर बल जोगासिनो आरोना ओरैहाय दाबो जोखाङा गथ'फ्रा दाबो आं दहाय मिन्थिखादों खिथाखादोंमोन आंखौ दहाय आंनो दहाय खिथाखादोंमोन दहाय बानायनो नागिरदोंमोन आं बेट्रियानो गैयामोन 2%ल'मोन नोंसिना थोस बानायलाबायनांगौ थालाबायथोंलै माहाजोनखा गोसोबायदि एक्सट्रा मिसो आरो एक्सट्रा एमबि माने सोबाबो बे गानानै फैयाबा अबावबा अन जादों बे डाटा बेकआप जादों खोमा औ सानसुफ्राव बल जोदों नोंसोर सानसुफ्राव बल जोदों मारै मानसि खमखाय लायाखै मोनाबायसो जोखांनो हाया बे खामानि गैया हिनजावखालै मालानिफ्राय जाया बिदि फिल्डआवसो दं नै फिल्डआव बल जोग्राया जाम्बा दाबायदियाव जोखाङो गथ'फोर बल जोगासिनो हेलौ कमेन्ट खालामदो गाइस कमेन्ट अखा हागोन ना हायाखै नोंसिनिथिं गाइस खोन्थाहरबानो जाबाय जोंनिथिंले सानसे आरोना दिनै अखा हानाया दा दुइथासोआवसो हागादों फुंनिफ्राय नङा मोनानिफ्रायनो हादोंमोन आरोना चिराङाव नै सान्तिफुर एरियायावहाय गाइस कमेन्ट हरदोरा लोगोफोर बे मा जाखो नोंना खर'आ औ आग्लालै उन्दैफ्रा गथ'फ्रा नै कमेन्ट खालामहरदो गाइस नै लामाफ्रा ओइ दे लोगोफोर लोगो मोनदों लामायावहाय अखा सिजानानै नै लामाफ्रानो अबस्थायानो गैला हाब्रुसो जालाजोब्बाय आरोना उदैयानो गिदिरखासैमोन नोंना गाइस कमेन्ट खालामहरबानो जाबाय अबेनिफ्राय नायदों गाइस कमेन्ट लोगोफोर आरो गोदानै फैदोंबा सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लांबानो जाबाय लोगोफोर साबस्क्राइब I need a subscribe guys दखान
Langcia lungcia. Hei. Bertu. Ire bani kirun ka. Ire nani bani kirun siro. Tidak aku kipa. Tidak harusnya sih Ken budian. Haya. Sana saya kai. Ada. Garian. Wat. Kau break. Oh. Gari frana de guys mana gari fra. Lebih ni ada kimia hugri ya. Oh. Heavy खाने guys mana lah meo. Lang caca. Gosla kan ni gosla. Orang. Ayah. San lalu dia yang sasa tu. Buijing ontai hudung dan singau. Buiau eri madi min cinglang tu. Ontai hudung buijing dan. Okay. Madi sip salah kan. Erfil lama tu sah. Lebih ni ada kimia. Oh. Hello guys. Serba गोदानै फैदोंबा subscribe खालामदो channelखौ लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनानै होबानो जाबाय गाइस कमेन्ट खालामदो गथ'आ नैलै फंबाय हाराव बेयो गारियानो गारि आजां गारि फैयोना ओरै नै लांथिया हो Kurang betul malah. मोनानानै लामाजों थांनि गाइस लामाजों ओरैहाय Buku saja. Guys, komen kalam tu bra. Erina naik loleh mate. Komen kalam guys, legese. Lama jeng thang ni arna jeng dah erihai sose. Eri. Menasi berai ni mojenal dah na thanda ni. Boy, sini soi. Oh, boy. Kol fैदोंमोन आरो ना मादैनि ओमफ्राय आं कलखौ हमासै दानहरदों आं मानो होनोबा डिस्टार्ब जागोन ना बेयावनो लामाजों फैबाथाय सिनायनाय लोगो मोनोलै बांसिनानो सिनायोलै आंखौ ओरै बेंटल एरिया टुक्राझार एरिया आइफवालि एरिया गासागाव मलानदुबि ओरै सान्तिपुर दादगारि बिदि सिनायलाजोबो ना ओंखायनो लामा सामाफ्राव लोगो मोनबानो रायज्लायलाबायो आरो ओमफ्राय सापर्टखौनो खालामथारा आंखौ साबसक्राइबखौनो खालामा गावस्रा subscribe खालामनो गोरा लोगोफोर नायनायजों लोगोसे बिदिन्थि गुरिया सिनाया दिनै गैया जाबाबा सबाय बेलासियाव गैया wow hello guys रायलायलाय लाजोसो कमेन्ट खालामदोरा लोगोफोर कमेन्ट खालि कमेन्ट ल' कमेन्ट खालामना कमेन्ट जाबाय आंबो रिप्लाय होगोन गाइस मानो होनोबा आं ओरै चिरांनि अबेनिफ्राय नायदों गाइस कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय चिरां आमलाइगुरि सान्तिपुर एरिया लामाफ्रा बडि आरो बडियानो गैया नै गांजेमा साइज नै रानथेंथें बे सिक्स पेक जायो नामा जाम्बा लामा मोजाङै गारियानो गारिलै लोगोफोर मोना ना ओरै लामाजों फैदों आरो गारि मटरनिबो प्रब्लेम गैखाला आरो दालाय लामा मोजां जानायनिफ्राय नै थाङो नै फैयो आरो ना आइस मा जाम्बालै गथ'ला guys serbabar गोदानै फैदोंबा subscribe खालाम subscribe channelखौ guys नै गारिया guys lo abi orangो दे होट्स लोगोफोरखौ लोगो मोनोलै बेबायदिनो लामाफ्राव फैबाबो उइलि होयो जाम्बा बे उइलि बेसां हायो गोलाव बांद्राय गोलाव हाया ससेल' हायो बिनिफ्राय हेलो हा बिनिफ्राय पसिम बिनिफ्राय बै पसिम ओमफ्राय नै पस्टनिफ्राय बै पसिम ओमफ्राय बै पस्टनिफ्राय बै पसिम गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि गाइस गोजोन फुंबिलि सोलिलांबाय गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो नङा होमबा एक्चुअली एडभान्स गुड नाइट स' मारै दं लोगोफोर खबरफ्रा खबर सबर आया माथो थांफिनबायसोब्रा
लामाजों नै लामाजों लोगोफोर बडी देख ने यो गोदना देलाय हमनानै थिखोनाय बायदि मोना यो होद जाम्बाथारलै गारियानो गारि होबोलागासिनो नै ब्रें ब्रें होबोयो ओइ बक्स नो सोबाय नै बेट्रि गारियावनो हेरि ओद हारसिंसो हनै टट'सो बाव इन्ट्रेस्ट रेन्ज खानाया माथो दाउला खिंगुरनिसो जाबाय आंना खानायानो असाइसथारलै नै ओरै लाबा ओरै असाइस जायो ओमफ्राय ओरै लाबा असाइस जायो नै ओरै लाबा असाइस जायो नै ओंखायनो दा ओरै लायो आरो आं खानायखौ गोलाव लानो सानदों आं ओरैहाय एबारनि सिजनावहाय ओरै मा साइज मोनो दे बिदि लानो नैबेना गोजौ बिना खानायानो जायाबा आंनालाय माथो गाइस subscribe guys लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो कमेन्टबो खालामनांगौ लोगोफोर आरो लाइकबो खालामनांगौ मोनासे समाव ओरै लामाजों फैदों आरो ना नै गारि फैदों ओरैहाय नै नायदो लकेसनफ्रा आया माथो अफलाइनसो जाबाय माबायदि अफलाइन नै माथो ब्लारसो नुयो आया हले नायनो लेन्स होदोंमोन आरोना लोगोफोर लेन्स ओइ होद बिदि नङा बिदि मोनलाबाया एबार लेन्सखौ होनि लेन्स होनायखौ नायदो दे ओमफ्राय बिनो आरोलाय माबाया लेन्स होबायना नै एबार बेखौनो केमेरा होनो माथो होनो बेखौलाय ओमफ्राय बेजोंसो बरिया नुयो नायलाय बेबायदि नुदों क्वालिटिफ्रा ओरे मैये बुरियासो नुयोथ' लामाजों गाइस लामाजों बुरियासो नुयोथ' बाहायबो होजायो आरो औ बिदिसो खोनायो ओरै बिदिसो जायोना बाइकआनो फैयाना स्कुटियानो फैया उइ तेरि थांसै स्टेसन जायो जोंलाय दिस्लार बायदि नुयो नुबाय औ लामाजोंसो दंफैयो लोगोफोर मोनाबिलिनि थाबायबोदों आरो ना गाइस नै नर्मेलसो लामाया गारियानो गारिलै बेयावनो बेरायलाबायदोंमोन रा बिबथैबो बिमायबो जायो आंहा बेखौ सानैबो जायो बिमायबो जायो बिबथैबो जायो गारियानो गारियानो माबायदि नुदों नै जों गामिथिं सानहाबनानै नै बे जों गामि आरोना गाइस ओरैनिया जों गामि खोलाफारा ओमफ्राय जों दा ओरै थांगोन आरोना ओरै फैदोंमोन बेजों फैदोंमोन ओमफ्राय एक्सुवेलि जों दा नैबेजों थांफिनगोन मानो अफलाइन जाफिनो रा अनलाइन फैखानाय मानसिलाय लागायगारनोलां अनलाइन फैदोंमोनलै मानसिफ्रा अफलाइन जाफिनबाय थायो माथो गाइसमोन नायदोंमोन अफलाइन जाफिनबाय फैदो खारबोदो थांसै आया ब्लारसो जाबाय what the hell man ब्लार होइसे रे ब्लार जादों साला सेल्फिजों लाफिनलायबाय गाइसमोन ब्लार जायो माथो खिथुनजों लहदर साला गथ' हिनजावफ्रा बिदि मोसायो अबाव गांसे मा ओद गैया बेवहाय जों दहाय बेरे बासा नागिरहैखादोंमोन बेजों गैया रा बेरे बासायानो गोरलैसो मारै दाख्लै मोनदों 6था ना 7था मोनबोदों जों दाख्लैबो ओमफ्राय दहाय थांबाय मोसौआ देनजार बाखुथालांबायलै बेरे बाहा ओरै गिदिर दं बै आसाम दालां खाथियाव आसामनि दालांनि अबेजों बेरे जथा ओरै माबा बेरे हानज्लर बिगुर होथेनाय बेरे हानज्लर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब लोगोफोर I need a subscribe
subscribe. आरो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनानै थांबानो जाबाय गाइस बयनिसिमबो गाइस नङा होमबा गुड नाइटआनो जाबाय एडभान्स होनखादों आं आरो भाई जेनिया फिसा थाब आंलाय जेनियाखौ लायनोसै बे माबानि क'क्राझारनि जेनिया थांगासिनो आग्लालै नोंसोरो बिदि खारजालाबाय नामा गारियानो गारि माथो एभेलेबेल नै आजां गाजां गारि फैलै मोनाब्लाबो नङा मोनायावसो बांसिन खारबावो माथो ब्लार गोथां खोमसि जाबाय नालाय बे ब्लारालाय नुखागोन दा खामिहारा जेव जेव गथ'आ नायलाय खामिहारा जेव जेव खामानि गैयै रामस हाय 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 बड' हेलौ ब्र हेलौ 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 थार बाय थार सानै नायदो दा क्या हंस रहे भाई कुछ तो बोलो हैप्पी बर्थडे टू यू रामोस भाई हंसने के लिए भाई हंसने के लिए ओ लाइक करो रामोस भाई लाइक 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 मार दो एक बार और साथ में कमेंट भी करना मेरा सोता भाई ओके सोता भाई देखो कितना पतला हो गया ये नांगा है मेरे साथ नांगा नांगा देखो देखो कैसा है देखो इसको पागल जैसा कर रहा है देखो ओ विनी वाओ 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 गाइस नया आया है तो सब्सक्राइब मार दो भाई देखो क्या कर रहा है देखो ओ भाई नाइट हो गया ना इसलिए ऐसा ही देख रहा है देखो ओ लामाजोंसो थांदोंमोन ना न'आव थांफिनसै दा न'आव मोनायाव मारै जाखो मा खिथिक बेलाय मा खिथिक खामिहाराखौनो सिखायनोसै नामा रोङालै हिखारालाहाय मोनाबायलै नै पिक्सारखौ खालामबानो रोंजोबबाय ओमफ्राय गानखौसो जा खालामहोनो रोंला मारै मिन्थिनांगौ आंलाय खोमसि जाजोब्बाय दाना माखौबा नायबावनायनि दिलाय जोंनियाव नायनो दालाय पिक्सार्सखौ एमबि गैलाथ' बे एमबि गाबोन गोदानसो आङो 30 थाखानि दासो बावाखै दासो सिबसिनबावदों औ दासो ओरजों दहाय मोना 4:30 ना 5टायावसो थांखादों आरो गावनि एमबिखौनो नायखायाखै गावनि एमबिखौनो नायाखै माने बे अट'मेटिक डाटा इउज जाबाय नालाय बे सोनाय लोगो लोगोनो जोबखागोन दा बेलाय सोबाय जोब्बाय दा बानायनानैसो गोदान दोननांगौरा सुइसखौ बुस्थुआलाय अबे डाटा मेटिक नालाय बे जोबनाय बे जेनेबा गावनि मबाइलखानि एमबि जोबनायखायनो आं गोदान एमबि सोफिनबाय दे बेखौथ' नायजानांगौना बे 30 थाखानिया 1GB ना 2GB सोनाया अरे भाई देख रहा है क्या गोदान बे आं सोफिननांगौ दिलाय जोंनियावबो होनायनो आया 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 हुआ गया रो छोटा बच्चा आइसक्रीम खा रहा है डाटा सेवर ऑन का माथो ब्लार खोमसि सुबाय मोनाबाय नालाय थुस गैया नकली मबाइल है मबाइल थुसां गैया
Data user warning level 100 आव हो 100 आव होजायो पागल मा होआ सिरा गैला दा जोबलांबाय नाङोलै बिसिना माथो थुजासेरा बेहाय खालामोमोनलै आजा बै थुफ्रा हरदो तुल सिगारेटआ मोनामलांजोबबायलै सिगारेटआ मोनामलांजोबबाय उखुन्दैया बेहाय खालामोमोनलै बे डाटा सेभाराथ' डाटा सेभारखा नैबे खालामलांखाबाय बेखौ दासो खालामखादों बे डाटा सेभारखा बे डाटा जोबि आरो बे एमबि जोबि खालामलांखाबाय बेखौ बेथ' इतना 5 GB से मरा वाओ देख रहा है क्या मैं कौन हूँ नो सुदर मादे गिथुसै आबुनि थामनि मामिया बावलांबाय बेहायनो बानायरा नैबे बावलांबाय नेटवर्कआ डाटा नेटवर्कआ बेहायनो बानायो खमायनाय बारायनाय खालामनो बेखौ खालामनांगौ बेखौ देख रहा है क्या दलर थानो रालै दिलै जोंनियाव होनायलाय र' जोंनियाव जाया हरजोबखायो देन मायदों गोरों गोजा दा जोंबो बिलायलै बे दावबाय सेटलालाबाय जाखाबायलै बेयो इन्डियासो गैला दां बेवहायनो खालामखायो बेहायनो खालामखायो बेहायनो बाय बानायलांखादों आब'आ बेहायनो खालामखायो बेहायनो होमबालाय दा सोनाय गानालाय अबाव थाखो जोबोब्रा गाबोननिफ्राय नुसिगोनब्रा बेखौ दहाय प्रब्लेम जादोंमोन नालाय दा खालामलांबाय दाहाय दा मोनायाव मोननायजों माबासिगोन बे जेराव बानायखाया नैबेयावनो खालामखायो सिम कार्ड एन्ड नेटवर्क बे थांबाय दा ओमफ्राय नैबे डाटा इउसाराव थांबाय डाटा इउसाराव खालामो बेहायनो खालामखायो बे खालामलाय आं खिन्थानो पिक्सार खालाम नुनायखौलाय आइलुगा माबाया पिक्सार नुनायखौलाय हेलौ बाय दा राहाय क्या गाबोन खालामफिनगोन आङो रोङो माबा सामेन रोङाबा होनना बुङो एसेसो नायजाखादोंलै मा फन हरखा दाबले आं फन हरनो आयु सोर हरखा बे ओरैनो केबि खालामनायसो बे नेट खालामनायखौ नुयो आरो बेखौ बेहाय खनायाव ओरैनो खामानि डाटा ट्राफिक एबार जासिगोनलै दां होलाय होलाय अन वाट्सएप दं दा होलाय वाट्सएप बेनखा माबाखौ मानो लानांगौ बेनखा एप्सखौलाय मानो लानांगौ बेखौलाय बे बेन जाखानायखौ ना अपेरा मिनिया बेन जाखानाय रा सिगाङावनो बेन जाखानाय ना बेफोरखौलाय मानांगौ जाखो नैबेखौ नाङा दा र' गेम आरि दंलाजोबो बिले हारसिं थाफैयो प्ले स्ट'रा बोरो प्ले स्ट'र जि प्ले स्ट'र होजायो मबाइलानो सेस थांजोबगोन मा दं माबायदि प्ले स्ट'र हे हाय साबाय अफलाइनसो थांबाय नै हाय साबाय सेटिं okay apps download ना इंस्टाग्राम गैया इंस्टाग्राम खालामनांगौ आरो बोरै माबालाय फट'गालाय गुगोल फट'गालाय बायदि गुगोल फट' नैबे गुगोल फट'खौ बन्द' खालामनांगौरा बेखौ अफ खालामनांगौ बेग अफ जाजोब्बाय दा बेग अफ बेग अफ गैखालाना जाखाबाय नै नैबेखौ बेग अफ खालामनांगौ ओमफ्राय बोरै माबालाय मानसिखौनो नुवा माथो नै गोसोम सिनबाय नै सिनायानो
मबाइल बानायग्रोदों मबाइल र' सेटिंआव थांबाय दा ओमफ्राय सेटिंनिफ्राय सार्टआव थांबाय सार्टनिफ्राय आरो नैबे सार्ट बेकआपआ बे सार्ट बेकआपखौबो नैबे अफ खालायलाय बेनो बानायलांखादोंदां अफ जाखाबाय नायदो बिसोर बेकआप लाबासो बेबायदि डाटा माबा डाटा खामो जादों 100% डाटा फैबाय ब्रांना देलाय जोंनियाव होनायनो मखरा बेखौ 100% MB होबाय गाबोन माबा बानायबावगोन आं बेहायनो बानायखायो बानायनायालाय बिसोरावनो अट'मेटिकलि डाटा अफ थाङो आरोखि इउज खालामाबाबो सेल्फि लायै जोलायाखै मबाइलजों खोमसि जाजोब्बायना नुला नै अ माय गड दाउ गाबबायना मा दाउ होनो बेखौलाय कमेन्ट खालामहरबानो जाबाय मा दाउ होनो बेखौ गाइस गुड नाइट नङा होमबा गुड नाइट एभ्रिवान गैला खोमसि जाजोब्बाय गाइस एक्सुवेलि लामाजों दंहैयोमोन आं मबाइल बानायदोंमोन बेयाव डाटा अट'मेटिकेलि जोबोमोन जाहैदों बेनि मबाइला ओमफ्राय दा बानायबोदोंमोन आरोना गाइस बेहायनो खोमसि जाबाय नै दा प्रब्लेमा सल्भ जागोन ना जायाखै बेखौ मिन्थिला गाबोनसो मिन्थिसिगोन गाबोन डाटा मोनाबा गाबोन बानायफिनसै आरोना दा मोनाबायना आरो दा माबायदि बानायनांगौ बेखौथ' बानायखांखाबाय आं ओमफ्राय गाबोन नायनोसै आरो डाटाखौ मोनगोन ना मोना डाटायालाय मोना जाहैदों बिसिना हारसिं जोबनानै थायोनो डाटायानो अट'मेटिक एक्सुवेलि बेखौनो बानायग्रोगोन आरोना दा खोमसि जाजोब्बाय गाइस खोमसि नुबावनायसो नंलादां नै आंखौथ' बेहाय दंफां दंना बेयाव बिराद गिदिर दंफां दं जों गामियावहाय नै माबायदि नुदों नायदो सायखं साइजसो नुबाय माथो मानसिखौनो सायखं सिस्टेम नङा होमबा सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो गाइस मानो होनोबा सापर्ट नांगौ नङा होमबा गाइस बेनिखायनो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै होलांदो लोगोफोर जाहाथे आंबो नोंसिनि सापर्ट मोननानै ब्लग भिडिअ लाबोनो हायो नङा होमबा गाइस 100 खालामदो 100 83 नङा होमबा आंना साबस्क्राइबा 83 आव 100 खालामदो गाइस I need 100 subscribe 100 subscribe खालामदो लोगोफोर 100 subscribe जानायनि भिडिअ लाबोनोसै गाइस जेब्ला आंनि चेनेला 100 subscribe जागोन ना गाइस अब्लाना आं मोनसे ब्लग भिडिअ लाबोगोन लोगोफोर ब्लग भिडिअस बेबो 100 जाबासो जेब्ला 100 जाया अब्ला आं ब्लग भिडिअ लाबोआ लोगोफोर मानो होनोबा 100 subscribe नांगौ आंनो 100 subscribe जानाय लोगो लोगोनो आं मोनसे ब्लग भिडिअ लाबोगोन गाइस ब्लग भिडिअस स' गुड नाइट गाइस बयनिसिमबो मानो होनोबा एक्सुवेलि आं दा फैनानै न' मोनफैबाय बेनिखायनो बयनिसिमबो आयौ अखा हानायना लिमोनलाथार जोंना लामाया बेनिखायनो गुड नाइट गाइस गुड नाइट बाय बाय गाइस बाय बाय एक्सुवेलि आं लेन्सजोंसो होदोंमोन नै लेन्सखौ सिनायबावलासो नै लेन्सजोंसो होदोंमोन आरो आं बेखौ बाय बाय